जायसे जायो बेसो मोनथिगौ आदा नों मेगन मिसिबनानै थाबायनायलाय आदा अब्लासो मोनथिगोन नों सासे खानि मानसिया बेसेबां दुखु दाहा सहायनो गोनां जायो बे दुखुखौ बेसो मोनथिगौ आदा नों मा मोनथिनो आं मा मोनथिनो आं गावखौनो लाजिखांनाय मोनबाय आदा जों मिथिया हुसिया बेसेबां गाज्रि राव बुंफ्लांबाय नाथाय आदा आं बेखौ बे हालोदनि होनना मिथिनानै आं बांद्राय जिउनबाय आंनो बेखौ नांगौ आदा आंनो बेखौ नांगौ I love you Udalguri थाङै थाङै आं हादरगिखौ मोननो हायो नाथाय आंनि न'खराव बेखौ खानि होननानै बजबनानै लाया अब्ला आं बेखौ लानानै गुबुन जायगायाव मोनसे फिसा रुम भारा लानानै थाहैयो आरो आं बेखौ खोथा होदोंमोन आं बिनि मेगनखौ फाहामना होगोन होननानै आं बिनि थाखाय गोबां खस्थ' खालामो नाथाय आं बिनि थाखाय मेगन नागिरै आं बिनि थाखाय मेगनखौ मोननो हाया अब्ला बेखौ जाय आश्रमाव फिसिदोंमोन बै बिमानि सेराव थांनानै आं बै खोथाखौ बुंहैयो जेबो नङा आं बिनि दुखु खस्थ'खौ नुनानैसो आरो आं बिनि दुखु खस्थ'आव थैजासिम बानस'गोन होननानैसो आं बेखौ जुलि लादोंमोन नाथाय बे आंनि थाखाय दिनै बांद्रायसो दुखु खस्थ' सहायनो गोनां जादों नोंथ' मिथिखागौ हादरगिखौ आं बेसे अनो नाथाय दानि दिनाव सोर मेगन होग्रा ओंखारनो बिनि थाखायनो आं गावनि मेगनखौ दान होनो थाखाय थिरांथा लाबाय आरो बे मेगना हामखांब्ला बियो आंखौ नागिरोब्ला नों माया मोनसे बुंनाय थगायना दोनथ' हाथरखिखौ बिनि खुसियानो आंनि खुसियानो बे मेगन नुग्रोब्लानो आं बेयाव जोबोर खुसि जागोन थेंक इउ जोबोद साबायखर आरो गाबनो नाङा बिथां नेरसोना नोंबायदि एसां हेन्डसाम सेंग्राया गाबोब्ला सिख्लाफोरा गाबजोबगोन सरि आखाइ खबनानै होनांगौ बयबो जोबोद साबायखर माबाफोर गोरोन्थि जायोब्ला सरि आरो एसे डायलगखौ बावगारलांदों बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ बे समाव बिथां नेरसोन